Subscribe खालाम आंनि टेक्निकल बड YouTube चैनलखौ आरो घंटा आइकनखौ दबायनानै हो आंनि गोदान भिडिअनि आपडेट्स मोननो थाखाय। Hello guys, this is Ramen. Welcome to Technical Bodo YouTube channel. दिनैनि भिडिअआव मोनसे गोदान टपिक सावरायगोन। बेनि मुङानो जाहैबाय जोङो जोंनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ जों माबोरैहाय ब्लार खालामनाय जायो। नंगौ लोगो, नोंथाङा थारखौनो खोनादों। जोंनि भिडिअखौ जोङो ब्लार खालामनानै जोंनि भिडिअनि क्वालिटिखौ बांसिन साबसिन मोजांसिन खालामनो हायो। नोंथाङाबो जुदि नोंथांनि भिडिअखौ ब्लार खालामनो लुगैदों अब्ला नैबे भिडिअआ नोंथांनि थाखायनो बानायजानाय। नाथाय जागायनायनि आगोल नोंथांनो मोनसे खोथा फोरमायनाया आंनि बिबान जे नोंथाङा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो जेन। आरो लोगोसे नोंथाङा बेल आइकनाव दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। थ' फैदो लोगोफोरजों जागायदोनि। लेट्स गेट स्टार्टेड। थ' लोगोफोर, आं नोंथांमोननो दानिया जोंनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ माबोरै ब्लार खालामनाय जायो आं बेखौ देखायनो नागिरदों। बेनि थाखाय नोंथांनो मोनसे मबाइल एप्लिकेशननि गोनांथि जागोन। बेनि मुङानो जाहैबाय काइनमास्टार। थ' आंनि नैबे हम स्क्रिनाव नुनो मोनदों नोंथाङा, बे जाहैबाय काइनमास्टार। नोंथाङा जुदि दासिमबो बेखौ इनस्टल खालामनानै लायाखैब्ला प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा बेखौ इनस्टल खालामनानै लाहैगोन। गिबियावनो आं मा खालामगोन, नैबे काइनमास्टारखौ खुलिगोन, प्लास सिम्बलाव थुनानै होगोन, एमटि प्रजेक्टआव थुनानै होगोन। बे जाहैबाय काइनमास्टारनि इन्टारफेस। थ' जों गिबियावनो नैबेवहाय जोंनि टाइमलाइनाव जोङो बेकग्राउन्ड लाबोगोन आरो बै बेकग्राउन्डखौनो जों दिनै माबोरैहाय ब्लार खालामनाय जायो जों बेखौ सोलोंगोन। थ' जों बेकग्राउन्डखौ सायख'नो थाखाय नोंथाङा नैबे मिडिया अप्शनाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा जायखिजाया मोनसे बेकग्राउन्ड सायख'नो नांगौ। नैबेवहाय आंनिया मोनसे बेकग्राउन्ड दङ, आं बेवहाय थुनानै होबाय। हमनानै लाबाय आं नैबे बेकग्राउन्डखौ सायख'बाय। थ' सायख'नाय लोगो लोगोनो नुनो मोनदों जोंनिया बेयो नैबे टाइमलाइनाव फैबाय। दानिया नोंथाङा नैबे टाइमलाइनखौ अलपमान बारायनानैबो लानो हायो, नोंथांनि गोसो। थ' बारायनो थाखाय नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबेवहाय थुनानै बेखौ बेबायदिहाय बोफ्लावना होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा नैबे टाइमलाइनखौ गिबि स्टार्टिंनिफ्राय लाबोनो थाखाय नैबे अप्शनाव नोंथाङा थुनानै होब्लानो बेयो स्टार्टिं पजिशननिफ्राय बेबायदिहाय फैगोन। दानिया जों मा खालामगोन, नैबे बेकग्राउन्डखौ जोङो ब्लार खालामनो थाखाय नोंथाङा नैबे लेयाराव थांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे बेवहाय माखासे अप्शनफोर नुदों, बेनि मादाव नोंथाङा नैबे सेकेन्ड अप्शन इफेक्ट होननायाव नोंथाङा थुनानै होगोन। थुनानै होयोब्ला नोंथाङा नैबे बेसिक इफेक्ट्स नुनो मोनदों, बेवहाय नोंथाङा थुनानै होगोन। थ' बेवहाय थुनाय लोगो लोगो मोननै बेबायदि अप्शन ओंखारबाय। नोंथाङा नैबे गासियान ब्लारखौ थुनानै लागोन। थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा सिङाव नैबे टाइमलाइनाव जोंनिया मा ब्लारनि मोनसे टाइमलाइन फैबाय। दानिया जोङो नैबे बेवहाय थुनानै लागोन जों। बेबायदि थुनानै लाबाय। दानिया जों मा खालामगोन, नैबे ब्लारखौ जों कमप्लिटलि जोंनि नैबे बेकग्राउन्ड होनो थाखाय नोंथाङा नैबेवहाय थुनानै बेखौ बेबायदि बोफ्लावनानै कमप्लिटलि बेबायदि। अब्ला नुनो मोनबाय नोंथाङा जोंनि बेकग्राउन्डआ मा जादों, अलपमान ब्लार जाबाय। दानिया नोंथाङा जुदि बे ब्लार इफेक्टखौ जुदि नोंथाङा बांसिन खालामनो लुगैयो अब्ला नोंथाङा नैबे सेटिं होननाय अप्शनाव थांगोन। बेनि उनाव नोंथाङा नुदों नैबे ब्लार स्ट्रेंथआ आंनिया बेसेबां जाना दङ, 2 जाना दङ। थ' नोंथाङा बेखौ बारायनो बा खमायनो हायो। नोंथाङा बारायोब्ला बेखौ बेबायदि थुनानै बेबायदि बारायनानै हो। हमनानै लाबाय आं बेवहाय 5 होबाय, अब्ला नुनो मोनदों नैबे जोंनि बेकग्राउन्डआ मा जाबाय, बुहुत मा जाहैबाय, बेयो गोबां ब्लार जादों। दानिया जों मा खालामगोन, जोंनि नैबे ब्लार इफेक्टखौ जोङो जागायनायनिफ्राय जोबजासिम जोङो होनो लुगैदों, बेनिखायनो नोंथाङा नैबेखौ बारायना होब्लानो जाबाय। थ' बेबायदि जों बारायनानै होगोन। थ' कमप्लिटलि आं बारायनानै होबाय। दानिया जों नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। थ' बेनि उनाव जों मा खालामगोन, नैबेखौ स्टार्टिं पजिशननिफ्राय लाबोफिनगोन। बेनि थाखाय नोंथाङा नैबेवहाय थुनानै होगोन। अब्ला बेबायदि थुनानै होबाय। दानिया जों बेवहाय जोङो भिडिअ लानानै फैगोन। थ' भिडिअखौ लाबोनो थाखाय नोंथाङा नैबे लेयार अप्शनाव थांगोन। बेनि उनाव एगेन नोंथाङा नैबे मिडिया अप्शनाव थांगोन। बेनि उनाव नोंथाङा जायखिजाया मोनसे भिडिअ सायख'बानो जाबाय। आंनिया नैबेयाव मोनसे भिडिअ दङ।
तो बेनिनो आं नैबे गिबि भिडिअखौ सायख'बाय तब्ला बेयो बेबायदिहाय जोंनि टाइमलाइनाव फैबाय आरो लोगोसे बेयो बेबायदि नुजाबाय दानिया जों मा खालामगोन नैबे भिडिअखौ कमप्लिटलि स्क्रिनजों फिट खालामनो थाखाय नोंथाङा नैबेवहाय थुनानै होगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे फुल स्क्रिन मडआव थुनानै होगोन तब्लानो मा जाहैबाय बेयो टटेलि बेबायदिहाय जाहैबाय दानिया जों मा खालामगोन बेवहाय बे टिक सिम्बलखौ थुनानै होगोन दानिया जोङो नैबे आंनि भिडिअनि उनथिंजाय ग्रीन कालार दङ बेखौ जों गैया खालामना लानो थाखाय जोङो गिबियावनो भिडिअखौ सिलेक्ट खालामना लागोन टाइमलाइनाव दानिया जों नैबे आगदाथिंजाय मोनसे अपसन नागिरनांगोन बेनि मुङा जाहैबाय क्रमा की नोंथाङा नैबे नुनो मोनदों तो बेखौ जोङो सिलेक्ट खालामबाय बेनि उनाव नैबे आव थुनानै जों बेखौ एनेबल खालामगोन तो बेनि उनाव नोंथाङा नैबेखौ आगसिथिं लांना मिलायबानो जाबाय अब्ला आं नैबे सिंनिखौ बेबायदि बोनानै होबाय दानिया जों मा खालामगोन नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन अब्ला नुनो मोनबाय नोंथाङा आंनि नैबे भिडिअनि बेकग्राउन्डआ ग्रीन कालारा गैया जालांबाय जोंनिया नैबे दानि बैसो कार्डबर्डनि जों बेकग्राउन्ड होदोंमोन बेयो बेबायदिहाय नुजाबाय आरो बेबो जोंनिया ब्लार जाबाय तब्ला जोंनि खामानिया जोब्बाय दानिया जों मा खालामगोन बे भिडिअखौ जोङो एक्सपोर्ट खालामगोन एक्सपोर्ट खालामनो थाखाय नोंथाङा नैबे सिम्बलाव थुनानै होगोन तो बेनि उनाव दानि बैसो जों बानायनाय नैबे प्रजेक्टआ बेमोन बेखौ जोङो सिलेक्ट खालामफिनगोन दानिया जों नैबे शेयार अपसनाव थुनानै होगोन बेनि उनाव नोंथाङा एक्सपोर्ट खालामगोन नाथाय मोनसे खोथा खोन्थानो लुगैयो नोंथाङा बे भिडिअनि क्वालिटिखौ ल' एबा हाइ खालामनो लुगैयोब्ला नोंथाङा नैबेखौ बेबायदि खालामनानै लाब्लानो जाबाय आं बेखौ हमनानै लाबाय आं ल' खालामनो लुगैदों बेखायनो बेबायदि दोनबाय दानिया जों मा खालामगोन नैबे एक्सपोर्ट होनाय सोदोबाव थुना होब्लानो बे भिडिअआ मा जाहैबाय बेबायदिहाय एक्सपोर्ट जानो सुरु खालामबाय अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय जानांगौ जों माबोरैहाय जोंनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ जोङो ब्लार खालामनो हायो नोंथाङा जुदि माबा मोनसे बुजि मोननो थालांदोंब्ला अब्ला नोंथाङा आंखौ कमेन्ट्स खालामनानै सोंहरनो हायो आरो नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ गाहाम मोनदोंबा प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथाङा माबा मोनसे साजेसन होनो लुगैब्ला प्लिज कमेन्ट बक्सआव साजेसन होनो हागोन तो बेखौ आं दाननानै होबाय दानिया तब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों हेभ ए नाइस डे